खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। मिजिं थियो नोंथांमोना दिनैनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबगोन होनना। दिनै 17 मे 2026 1433 मायथाइनि जेठ दाननि 2 खालार रबिबार बाराय। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै दिनैनि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। खामानि थिलियाव बयजोंबो बाख्नाय जानाय मोनगोन। गुबुनफोरनि सायाव अनखांनाय सोमजिगोन। धोरोमारि खान्थिफोराव बाहागो लानो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। लोगोफोरजों बहाबा बेरायनो थांनो हागौ। गोबाव समनिफ्राय आयेनजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा खारस्रांगोन। नखराव बयजोंबो अनज्लायनानै सम हगारहरनो हागोन। सावस्रि फारसे नारसिनथायनिफ्राय उदां मोनगोन। गोसोनि साननाय हास्थायनाय आबुं महर मोनगोन। केरियार फारसे गोसो होनाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा। आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 5:16 6:57 वृषभ राशि। राशि बादियै दिनैनि साना गाब गोनां जागोन। गोसोखौ खुसि मोनखांगोन। नखराव बाथ्रा खोथाफोरखौ मानिलायनाय फैगोन। बहाबा दावबायनाय समाव सांग्रां जानाया मोजां। गथ' गथायनि गेजेरजों मोजां खौरांफोरा फैगोन। बेफार फालांगि खालामग्राफ्रा मोजां मुलाम्फा मोननो हागोन। जिउनि लोगोजों एना एनिया जोबस्रांगोन। धोरोमारि खामानिफ्राव सम हगारहरनो हागोन। सावस्रि फारसे सांग्रां लाखिनाया गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा। आरो राहुकाल समा जादों बेलासिनि 5:16 6:57 मिथुन राशि। राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय गेजेरावनो बारलांगोन। गोसोआव फोथायनाय बांगोन। थाबथानानै थानाय खामानिफोरा आबुं महर मोनखांगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा फैगोन। नखर संसाराव गोदै मिलौदो महर मोनखांगोन। लुबैसुला गोसोनिफ्राय उदां जानाया मोजां। रिलेशनशिपआव गाहामैनो बारलांगोन। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गोमो। आरो दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा। आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 5:16 6:56 कर्कट राशि। राशि बायदियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। जब मावग्राफोरनि थाखाय मोजां सान। जायखिजाया लांलाय लाबोलाय फारसे सांग्रांथि थानाया मोजां। लुबैसुला आखुजों बांद्राय फैसा सोसनना लानाया मोजां नङा। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। नखराव सोरनिबा रावा गोसोखौ असान्थि मोनखांहोनो हागौ। खस्थ' खालामोब्ला गोदै फिथाइ थायहोनो हागोन। सावस्रि फारसे एसे एनै नारसिनथाय मोनखांनो हागौ। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा। आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 5:16 6:59 सिंह राशि। राशि बायदियै दिनैनि साना गोरोबलायनायजों बारलांगोन। जब फारसे सांग्रांथिया मोजां। खामानि थिलियाव एसे एनै बेले बेजे सोमजिखांनो हागौ। लाइफ पार्टनारनि बिथोनजों सोलिलांनाया नुकसान खालामनो हागौ। मावनो लानाय बिबानफोरखौ समनि सिगां मावफुंलांनाया गोनांथि। नखराव साननाय हनायजों सम बारलांनो हागौ। जायखिजाया फैसा सोसननायनि सिगां सानै हयै नायबिजिरनाया गोनांथि। सावस्रि फारसे एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोथां। आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा। आरो राशियाव नांनाय दिनैनि राहुकाल समा जादों बेलासिनि 5:10 6:52 कन्या राशि। राशि बायदियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। जिउनि लोगोजों सोमोन्दोआ राफोद जागोन। लाइमोनफोरा मोजां मोनलायनाय बिथिङाव एना एनि सोमजिखांनो हागौ। जायखिजाया खामानि फारसे सानै हयै मावलांनाया जाफुंसार लाबोगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। सावस्रि फारसे सांग्रां थानाया मोजां। गोबाव समनिफ्राय नाजाथाबनाय खामानिया मोगथां महर मोनगोन। गोसोनि साननाय हनायखौ गुबुननि सिगाङाव फोरमायथिनाया मोजां नङा। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों
गलाब आरो गुफुर। आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों बेलासिनि 5:15 निफ्राय 6:27 तुला राशि बायदियै दिनैनि साना गोजोनै बारलांगोन। खामानि फारसे जौगासारनाय मोननो हागोन। थासारियाव मुलाम्फा फैगोन। बेंक बेलेन्सआ बांगोन। खामानि मावग्राफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। धोन सम्पतिनि थाखाय दावराव दावसि सोमजिखांनो हागौ। धोरोमारि थावनियाव सम हगारहरनो हागोन। थासारियाव गोरा महर मोनखांगोन। केरियार फारसे जौगासारनाय मोननो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों 5:14 निफ्राय 6:58 वृश्चिक राशि बायदियै दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। गेदेमाफोरनि हेफाजाबजों खामानिफ्रा आबुं महर मोनखांगोन। नखराव सोरनिबा थाखाय गोसोखौ सान्थि मोनखांनो हागौ। जिउनि लोगोजों मोजां सम हगारहरनो हागोन। धोन फारसे लांलाय लाबोलाय बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइ फारसे गोसो होनाया गोनांथि। सावस्रि फारसे सांग्रां थानाया मोजां। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब आरो खोला आरो राशियाव नांनाय राहु काल समा बेलासिनि 5:16 निफ्राय 6:59 धनु राशि बायदियै दिनैनि साना खुसिजों बारलांगोन। गोदान लोगोआरिफोरनिफ्राय मुलाम्फा मोननो हागोन। सरकारि साख्रिजों सोमोन्दो थानाय जाथायाव मोजां खौरां मोनगोन। सोलो गोनां सुबुंफोरजों लोगो मोनलायगोन। बेफार फालांगियाव गोदान लामा गेवगोन। नखराव रंजा खुसि सम हगारहरनो हागोन। सावस्रियाव गोग्गो मोनखांगोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोसो होनाया मोजां। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो सानजा आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों बेलासिनि 5:16 निफ्राय 6:18 मकर राशि बायदियै दिनैनि साना समानैनो बारलांगोन। धर्म आरो कर्म समानैनो थांगोन। हरखाबै हाखु दाखु खामानि मावनायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। खामानि थिलियाव सुथुरफोरनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। फैसा सोसननायाव थाबथानो हागौ। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। बिदा फंबायजों सम हगारहरनो हागोन। लाभ लाइनाव जेंनाया जोबस्रांगोन। धोन लाभ खालामनो हागोन। सोमोन्दोआव सोलायनाय फैगोन। सावस्रि बिथिङाव राफोद महर मोनखांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गोथां। आरो दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब आरो साहा आरो दिनैनि राहु काल समा जादों बेलासिनि 5:16 निफ्राय 6:27 कुम्भ राशि मायबा मोनसे गोदान सुलुंफोरा नुजाथिगोन। खामानि फारसे गोसो जनाया मोजां। नखरनिफोरजों मोजां सम हगारहरनो खाबु मोनगोन। जायनि थाखाय सोमोन्दोआव सोलायनाय फैगोन। बांद्राय खरसा खालामनायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। बहाबा दावबायनो थांनो हागौ। सावस्रि फारसे गोग्गोयैनो बारलांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 5, 3 आरो 11 आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो सानजा आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों बेलासिनि 5:16 निफ्राय 6:27 मीन राशि बायदि नोंथांमोननि थाखाय मोजां सम हगारहरनो हागोन। खामानि थिलियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मिथिंगायारि सम्पदनि फारसे देरहानाय मोननो हागोन। गुबुननि दावराव दावसियाव सिरियै निजोम थानाया गोनांथि। धोरोमारि खामानिफोराव सान्थि मोनखांगोन। नखराव सोमोन्दोआ मोजां जागोन। सावस्रि फारसे गोजाम जेंनाफोरा जोबस्रांगोन। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों केसारिया आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो सानजा आरो दिनैनि राहु काल समा जादों बेलासिनि 5:18 निफ्राय 6:20 लोगोफोर दिनैनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैसो बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। जाहाथे जेब्ला जों बेबायदिनो राशिजों सोमोन्दो थानाय भिडिअफोरखौ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांजोब्बाय बिथांमोननि थाखाय
आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय।